Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' नोंथांमोना आंनि प्रिभियास ब्लगखौ नायदोंबा नुदों जानो हागौ दायो जोङो शिलंआवनो दङ ओमफ्राय दिनैयो फाइनालि न'आव थांनो गोसो गैयामोन फाइनालि होनबावबायसो फाइनालि गाइस स' दिनैहाय जोङो मोनसे लामायावहा हाबलांगोन आरोना बे मोनसे लामायाव माने पुरा मिनि सानफ्लावार गोजा आरो सानफ्लावार फिसा फिसाया बेबायदि स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मायो नायनो देखायलाय मोजाङै माबायसा आरो सिगांथिं बबे साइडथिं दङ कितना बच्चा है भैया नै इखौ लानो नागिरदोंमोन आरोना माबायदि जागोनथाय मिथिला आइनायाव देखायलाय नैखौ लानो नागिरदोंमोन आरो 30 लाबाथाय नै इयो फिसाद्राय जागोन खोमा ओमफ्राय लाबाय जोङो 3000 लाबाय खिन्थु बिराद गाननो मोजांथार नै सासे सुइट मादै लोगो मोनदोंमोन आरो आंनि भिडिअस बिराद नायनो ओमफ्राय बिराद हेपि जादोंमोन आरो जोङो लोगो मोननानै ओमफ्राय बे मादैनि फिसाजोआ आंखौ लोगो मोनग्रोदोंमोन आरो ओमफ्राय बेनि उनावहाय बिमाखौ फैनो थिनबाय फन खालामनानै ओमफ्राय उनावहाय फैबाय आरो मादैया लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आङो बर'आनो जोंनि हरिसिङानि आरो इथिं ओमफ्राय नैबेयो फिसाजोआ ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय बिराद मोजाङै रायलायदों आरो बिराद गोजोनो आङो माने सोरबा जुदि आंखौ लोगो मोननानै बुङो नोंनि भिडिअ नायो नोंखौ बिराद मोजां मोनो बेबायदि होनबा आं बिराद मोजां मोनो माने गोसोआ बिराद माने मा होनबावनो आङो बिराद मोजां मोनो ओमफ्राय आरो बिदि माने गोजान जायगायाव थांबाथ' आरो बिराद मोजांसिन मोनो आरोना थेंक इउ स' माच मादै ओमफ्राय आब' जोङो बेलेग जायगायाव थांसिगौमोन नालाय बेखायनो बाराद्राय रायलायबाय थानो हायासै आरोना ओमफ्राय नै पार्किंनिफ्राय गारिया ओंखारसिगोन शिलंआवथ' वान वेल'सो नालाय बिराद डिस्टार्ब जायो माने गारिफोरा बिथिं थांफिननो हाफिना नालाय लामाया मोनसेल' जायो ओमफ्राय जोङो फैबाय जोङो नैबे भिउ पइन्टआवहाय एसे भिउखौ नायनो थाखाय बे उमियाम लेकखौहाय माबायदि मोजां ओंखाम सौखो सुबाय आं बरियाना टेक्ला हा भिउआ मबाइलाव नुवानो बिदि बेबे आंखौ थिखांहरलाय हायोबा ओइया Nani? माबायसा मोनदो? माबानि मानगि जों ओइ खनसे नावखा गाखोनाया इलाय
Guys, जोङो ओरैबायदि ओंखाम उखैबाय थानो हाला इयावहा बिराद ओंखाम उखैबाय जोङो थांबाव दे गाइस जोङो दायो मोनसे रिजर्टआवहाय ओंखाम जानो फैबाय आरो ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन माने जोङो ब्रेकफास्ट खालामबोआखैमोन नालाय पुलिस बाजारनिफ्राय ओमफ्राय जोङो मा खालामखो जोङो लान्च खालामनो फैखाबाय डाइरेक्ट नै आंनि फेभरेट बियो शिलंआव फैबाथाय आं बे बुस्थुखौ बायखायो आरोना इमलि चकलेट ओमफ्राय बियो इमलिनि जेल नोंथांमोनाबो जाना नायनाय इमलि चकलेटखौ बिराद टेस्टि खिन्थु दा आं बिराद ओंखाम उखैदों बेखायनो जाथ'ला बिराद टेस्टि नै दाबो ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय दायो बिबार बागानावहाय थांनोसै मोनसे सानफ्लावारनि पुरा लामानिफ्रायनो दङ आरो दाहाय दिन्थिगोन आं नोंथांमोननो बिबारा नाय गाइस डेन्जार बरिया फोरावबो नै बिबारानो बिबार नै लामानिफ्रायनो guys bibaरा नाय बरियाखा हाजो मानि मेल्ला बरिया ना नानि ना हरलाय वाव बरिया बिराद बरिया नुदों वाव गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय आं माने रियेलाव ओरैबायदि समायनासिन नुदोंमोन मबाइलाव एसेबां समायना नुवाखैबो जानो हागौ आरो ओमफ्राय सानफ्लावारा बै गिदिर गिदिरा नङा आरोना एसे फिसायासो ओमफ्राय आं लकेलनि मानसिफोरखौ सोंदोंमोन जे बेखौ मा बेगरफोर गारना होदोंमोन नामा फोदोंमोन नामा होननानै सोंदोंमोन आरो आङो ओमफ्राय बिसोरो बुंबाय माने हारसिंनो रज'दो इदि होननानै माने आं शक जादों आरोना माने जेब्ला आङो शिलंआव दंमोन ना बे टाइमावहा माने आं बेबायदि नुफेराखैमोन आरो पुरा लामा लामाबो दङ ओमफ्राय बेखिनि एरियायावहा बहुद बुरजा दङ आरोना जि मोजां नुदों आयौ
नैबेफोरखौ गायाखैनो आरो हारसिंनो रज'जोबदोनो बहुद बरियाखा ना जि मोजां ना इसोर थांनोल' लिंबाय थायो आं थालांनो गोसो जालायो आयु गाइस बरियाना वाव गाइस नैलाय जि बरिया दंजोबो नै गाइस आं थिंख्लि चक्लेट होनना बुंनाया नै नोलाय जानानै देखालाय जाला नानानि बिराद मानसि इसिना बल खेलाफोरबो माबायसा जादों गोथाव देब्रा जानानै देखा आंबो जाबाय थादों गाइस मा टेस्टिखा गोथाव ना स' नै दायो जोङो थांगासिनो गाइस न'आवहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओंखाम जाना फैलायबाय आरो ओंखाम उखैलायबाय डेन्जार जानो हायो नामा लावदुमा बनायदोनो माबेसा बनायनाय खिथालाय खारै माबेसा एखानथ' आं रोङा ना गोरान एवनानै खारै होना होबाय खारै आन्था जानाय नायनो र' माबेसा टेस्टि हे आलुदो नादो ओमफ्राय ना बिदै बे ना गोरान खारैदो संनाय बे नाफाम बायसा पेकेटनि मोनोना बेयो